खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 29 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 10 कार्तिक दान 1432 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै थुलुंगाजों बुंफबनाय जागोन। खामानि थिलियाव गोदान खाबुफोर सोमजिनो हागौ। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नखराव रंजानायनि आबहावा थागोन। सावस्रिया मोजां जागोन। गोजाम रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदै जागोन। रायज्लायनायाव संयम लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। बृषभ राशि। दिनै खस्थ' आरो धैर्यनि बान्था होगोन। फालांगियाव मुलाम्फा जानायनि खाबु मोनगोन। नखरारि जिउआव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। फरायसाफोरा गोदान जाफुंसारनाय मोनगोन। मोनाबिलिनि समा इसोरारि गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि मेलेम आरो बाथ्रा मोन्नैनिबो गोहोम गोग्लैगोन। खामानि थिलियाव नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। रांखान्थियारि महरै साना मोजां जागोन। नखराव सुखु गोजोन थागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव थुलुंगाखांनाय आरो खाथि सोमोन्दोआ थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि गोदै फिथाइखौ मोनगोन। नोंथांनि साख्रि एबा फालांगिनि गोनां हाबाफोरा आबुं जागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव जौगागोन। नखरजों सम हगारनाया गोजोन लाबोगोन। नोंथाङा नोंथांनि सावस्रियाव गोदान गोहो मोनदांगोन। गोदान सोमोन्दोफोरा मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना थुलुंगाखांनाय आरो जाफुंसारनायनि सान। नोंथाङा खामानि थिलियाव बैसोगोराफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। नखराव गोरोबलायनाय थागोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदान मिजिंफोरा जोनोम जागोन। नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो खमला गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा मोनफ्रोमबो थासारिखौ मेलेमजों सामलायगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव बाख्नायनाय मोनगोन। रांखान्थियारि हालोदा दिदोम थागोन। नखराव मान सन्माना बांगोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। मोनसे गोदान प्रजेक्टनि खामानि जागायनो थाखाय बेयो मोनसे गाहाम सान। गोजाम नांज्लायनाया जोबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिफोराव थाबैनो जाफुंसार जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि मिजिं दं। न'नि आबहावाया अननाय आरो गोरोबलायनायजों बुंफबनाय जागोन। सावस्रिया मोजां जागोन। लोगोफोरजों गावनि साननायखौ फोरमायनाया नोंथांनि गोसोखौ स्रां खालामगोन। गोदान खाबुखौ बोजबना ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों निला आरो गलाब गाब। वृश्चिक राशि। दिनै फोथायनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि जिउ राहायारि जिउआव दावगानाय आरो मान होनायनि खाबुफोर दं। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ।
नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। रां थिसननायाव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि गावजों गाव फोथायनाय आरो थिरांथा लानो हानाय गोहोआ गोख्रों जागोन। नोंथांनि जिउ राहायाव गोदान खाबुफोर बेखेवगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया दिदोम जागोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। दावबायनाया जाफुंसारगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोथारथिया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंनि सानथांखिफोरा जाफुंगोन। नोंथाङा खामानि थिलियाव लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि दिदोमथि फैगोन। नखरनि गेजेराव गावजों गाव हेफाजाब होनाया बांगोन। सावस्रिया मोजां जागोन। सोरबा मोजां मोनजाग्राजों गोजोन लोगो हमज्लायनाया जाथावना। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों निला आरो मुगा गाब। कुम्भ राशि। दिनै मोनसे बेबादि सान जाय जाफुंसारनाय आरो सिनायथि लाबोगोन। गोदान मानसिफोरखौ लोगो हमज्लायनाया मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि जौगानायनि नेरसोन दं। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां थागोन। रमान्टिक सोमोन्दोनि गोथौथिया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि सोरजिथाया जोंखांगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव बाख्नायनाय मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरजों गोजोनथाव बुब्लिफोर बारहोगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथाङा सासे गोजाम लोगोजों मोनसे गोजोनथाव लोगो हमज्लायनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।